खानाय गोलाव गोलाव आंनाबो गोलावथ' एसे नोंनासो गोलावसिन गोलाव नङा सिनबाय खोमासोला आसामनिफ्राय जोङो दा बेलेग स्टेटआव थांसिगोन मध्य प्रदेशआव ग्वालियर MP आव थांसिगोन जोङो ग्वालियर जोंना मा इउनिभारसिटि मोनलाय राजा मानसिं तोमार मिउजिक एन्ड आर्ट इउनिभारसिटि नोंथां नैबेथिं नाहरदो नोंथांखौ आं एसे बरायनि आंनि बे गोदान मोनसे इउटुब चेनेलाव दे नोंथाङा आंनो चेनेलनि नामा दैमु बसुमतारी खिन्थु नागिरनानै थांनो मोननाय नङा थांफादो बिथाङा बेखौ मालायसो गस्ला गोदान जुथा गोदान बेनो बेजों लकेल What is this local? मोजां दं माथो मबाइल माथो आंना मबाइला नै दे पानी Demo. Oke. Enak dong mobile beneran. Gue baca lah. Aku mau berbisnis gitu. Bro. Aku pernah gitu. Fix mustu mau. Ini kedo. Ma. Noi, tengah. Noi, kah ini man sekolah. Hot nang lah.
बिजनेस माथो